खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। बृष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लानानै जिंगा सिबाय थानांगोन। मिथुन राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। कर्क राशि। नखराव धोन दौलत जोबस्रांलांगोन। गोबां जेंना जेंसि सोमजिनो हागौ। गाज्रि सान। सिंह राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा जाफुंगोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। कन्या राशि। नखराव गोदान आलासि फैनो हागौ। गासैबो खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन। सुखु गोजोनै थानो हागोन। मोजां सान। मकर राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। कुम्भ राशि। मानिबा जाहोनाव गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो गावस्रालायगोन। मीन राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिनजागोन। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।